ISPL नि गाबोन जोबथा बादायलायनाय। BTR नि हानजा आरो मिजोरामनि लाइ अट'नमास काउन्सिलनि गेजेराव गाबोन फाइनाल बादायलायनाय। फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझारनि साइ सेन्टाराव खुंफुंगोन। BTR सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय सा-सानजा भारतनि 6थि फारिलाइनि सिङाव थानाय काउन्सिलफोरखौ लानानै खुंफुंनाय इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग जोलुर बादायलायनाया गाबोन जोबसिगोन। BTR नि हानजा आरो मिजोरामनि लाइ अट'नमास काउन्सिल हानजानि गेजेराव फाइनाल मेचखौ गाबोन 23 अक्ट'बर खालि क'क्राझारनि साइ सेन्टाराव बेलासिनि 6:15 खुंफुंनाय जागोन। बे फाइनाल बादायलायनायखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय थाग-थियारि खालामनाया आबुङै महर मोनबाय। बानजाय आफादनि बिबानगिरि हान्थिगिरि नार्जारिया गाबोननि जानो गोनां फाइनाल मेचखौ खुंफुंनायनि थाखाय माबायदि साखाफारानि बागै मा फोरमायखो खोनासंदो। खुलुमबाय। BTR सरकारनि दैदेननायाव खुंनाय सेथि इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग 2022 नि जोबथा गेलेनाया गाबोन क'क्राझार जिल्लानि स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया SAG सेन्टाराव जागोन थिसागुरियाव। बिनिनो गासै हाबाफारिया थिखानाय सम बायदियै मोनाबिलि 6:15 बाजिनाय लोगो लोगो जोबथा गेलेनायाव बाहागो लागोन बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन टीम आरो मिजोरामनि लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव। बे बुब्लिसिम जोबथा फाइनाल गेलेनाय साजायनो थाखाय बा हाबाफारिनि गासै प्रिपारेसना दा फ्राय 90% बारा जों जोबथा महर होनो हाबाय। दा खालिबोल' टीमखौ रिसेपसन खालामनाय, टीमा जिहेतु जोंनि गेजेराव दंफैखायो, आलासि रिसेपसन खालामनाय आरो माखासे फिसा-फिसौ खामानिफ्रा जोंनि गेजेराव दा आद्रा जाना दङ। दा बेफोर आद्रा जानाय खामानिफोरखौ BTR सरकारनि बिबानगिरिफोर, बानजाय आफादनि बिबानगिरिफोर आरो जायगानि स्पर्ट्सजों लोब्बा गोनां बिबानगिरिफ्रा दा सान हर मेंनाय गैयाजासे थाद'नाय गैयाजासे जों दा हाबाफारि साजायनायाव जों मुखुब जाना दङ। दा बे जोंनि फोथाराव साइ स्पर्ट्स दा बे फोथाराव दा जोंनि गेजेराव फिल्ड भेरिफिकेसनाव नांजाना दङ जोंनि सानजा क'क्राझार समस्तिनि MLA आरो बानजाय आफादनि मासिगिरि मानिनां लरेन्स इस्लारि, बेयाव BTC सरकारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि CHD आरो क'क्राझार जिल्लानि DSO आरो बेयाव जायगाजों सोमोन्दो गोनां जोंनि स्पर्ट्स गेलेनायनि बिबानगिरि सोद्रोमा बिथांमोना सानफ्रोमबो जिहेतु थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय बे ISPL गेलेनाया जागायदोंमोन। दिनै फैयै सेमि फाइनाल जोब्बाय। दा फाइनालनि थाखाय जों साखाफाराया जोंना 90% बारा जोब्बाय। गाबोन 6:15 बाजिनाय लोगो लोगो बे गेलेनाया बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन आरो लाइ अट'नमास काउन्सिलजों जागोन। बे गेलेनायनि गासै हाबाफारिफोरखौ जोङो लाइभ टेलिकास्ट खालामनो थाखाय इतिमध्य दूरदर्शन केन्द्रजों जों सोमोन्दो फसंथानो हाबाय। बिथांमोननि टीमा दिनै जोंनि गेजेराव दसे समनि उनाव सफैसिगोन। बिनि अनगायैबो आसाम रायजोनिफ्राय गुबुन प्राइभेट चेनेलफोरनिफ्राय फोसावजानाय गुबुन TV चेनेलफोरावबो जों बे फाइनाल गेलेनायखौ जोङो लाइभ खालामनो थाखाय जों हाबाफारि लादों। आं खावलायगोन बानजाय आफादनि जानानै सरकारनि जानानै दुलाराय बे ओनसोलनि दुलाराय आसाम रायजोनि सुबुंफोरा जोंखौ लैहोर फैनानै मदद होफै आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफै, बेनो जोंनि खावलायनाय। जिहेतु BTR सरकारनि दैदेननायाव सा-सानजा भारतनि सिङाव थानाय गुबुन 6 शेड्युल काउन्सिलफोरनिफ्राय गेलेगिरिफ्रा फैनानै गावसिनि आथिंनि जादु देखायनानै बिथांमोना रायजो राजाफोरनि गोसोखौ बोगथाबना थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय हाबाफारि माखासे गेमफोराव। बे गेमफोराव जेरैबायदि सुबुंफोरनि बाना जादोंमोन, थिग बेबायदिनो गाबोनबो जोबथा गेलेनायाव बिनिख्रुइ 2 गुन बारा रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ मदद होफैगोन जोंहा आसा दङ। जोङो रायजो राजाफोरनि मोजाङै जिरायनानै खाबु होनो थाखाय जोङो एक्सट्रा जों गेलेरि बानायदों, पार्मानेन्ट गेलेरि दंखायो जोंनाव। बेनि अनगायैबो जाहाथे जोङो जायगा नायनो थाखाय रायजो राजाफोरनि सुबिदा होनो थाखाय बिनि थाखाय जोङो स्क्रिन डिसप्लेजों जों क'क्राझार टाउनाव मोनबासो जों लकेसनाव जों खालामदों। बेनि गिबि हिसाबै क'क्राझार टाउननि गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि खेल फोथाराव गेलेग्रा फोथाराव मोनसे स्क्रिन डिसप्ले थागोन। क'क्राझार BTC सेक्रेटारिनि मोखां मोनसेयाव ग्रिन फिल्डआव जोङो मोनसे स्क्रिन डिसप्ले होगोन। बेनि अनगायैबो जोंनि साइ फोथारनि सानजा बाहागो आरो साहा बाहागोआव जोङो रायजो राजाफोरनि जोङो नायनो थाखाय जोङो स्क्रिन डिसप्ले जोङो हाबाफारि लादों। बेफोरनि गेजेरजों जों
जोंनि ओनसोलनि गेलेनाय जोंनि हालामनि गेलेनायनि गेलेगिरिफोरनि जानाखि केपासिटि बिल्डआप केपासिटि बिसोरनि एक्सपिरियेन्स जों बेखौ जोङो रायजो राजाफोरजों जों जाहाथे सकेस खालामनो हायो बेनो गुबै थांखि आं खावलायगोन रायजो राजाफोरखौ खर' गंग्लायै नोंथांमोना हारि राव धोरोम बासियाजासे फै बयबो बाहागो लाफै आरो ISPLनि जोबथा गेलेनायाव बयबो रंजानायनि मोनसे बाहागो लाफै बेनो जोंनि बानजायफोरनो खावलायनाय साबेसे नायगिरिफोरनि थाखाय बेयाव केपासिटि खालामनाय जों दा जोङो पार्मानेन्ट गेलारि आरो टेम्परारि गेलारि जों ज' खालामनानै जों नुबाय फ्राय 10,000 बारा जोंनि मानसिया जों बावहाय जों मोनसे जायगायाव जों जिरायनानै नायनो हानाय जों बाव केपासिटि खालामदों गासै साजायनाय हाबाफारिया दा नोंथांमोना नुनो मोन्दों जेरावबो जागासिनो दङ फ्राय 10% जोंनि गेजेराव बे खामानिफोर आद्रा थानाया गाबोन दिनै मोनाबिलिनि गेजेराव गासैबो हाबाफारिया थिग जागोन खालिबोल' जों नेना दङ फाइनाल गेलेनाय समा गाबोन मोनाबिलि 6 बाजिया माब्ला 15 बाजिया माब्ला फैगोन 6:15 माब्ला फैगोन बेनो जोंनि नेनानै थानाय हाबाफारि आरो थांखि फै बयबो बाहागो लाफै ISPLनि जोबथा गेलेनायाव आरो गेलेनायनि मोनसे थासारिखौ नोंथांमोना मदद फै जों आरो बुंबावगोन आङो जोंनि बानजायफ्रा इतिमध्य जोङो साजायदों फ्राय 500निबो बारा बर' सुबुंफोरनि मोसानाय ट्रेडिशनेल डेन्स जाय मोसानायखौ जोङो गुबुन गुबुन हाबाफारियाव जों दिन्थियोमोन नाथाय गाबोननि गेजेराव जेराव जोंनि गेजेराव चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि गेजेराव चिफ गेस्ट अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरि माननिनां आफादगिरि कल्यान चौबिया माननि आलासि सासे मुंदांखा समाज सिबियारि मुस्रिमा रिनिखि भुया शर्माया माननि आलासि बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि गुबुन गुबुन 6 सिडुलनि दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन 6 सिडुलनि मावफुं बिबानगिरिफोर जोंनि आसाम रायजोनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय स्पर्ट्स नाजाबनाय ससियेल एक्टिभिस्ट जों गासै जों आलासिफोरखौ जों हांख्रायदों बिथांमोननि नुजाथिनायजों रायजो राजाफोरनि लैहोर लैहोर नुजाथिनायजों गाबोन जानो जोबथा गेलेनाया जोबथा महर मोनगोन बेनो जोंनि आसा।